एडिसे हाफांगो जत सामफ्राय जुनाय जत नखनो खाखाम मैयाफां आमके बरं बिसिंते सेसुंतेनि त्रिपुरा आइडल सीजन 2 थांनाय बिसियो 1 पाइ थांका दाख्लै हरकेतु अतुओ आइनि साइबो आजागावो पार्टिसिपेट खालामखां हाय जतना आंनि मुं ब्लं स्माइटेरिया आं दसदा कांचनपुर नर्थ त्रिपुरा खाखमथाइपारानि इनके आं दाबो ग्राजारसी कलेजाव फरायदों फर्स्ट सेमिस्टार बीएससी बटानी खायदों इनके आं त्रिपुरा आइडल टॉप फाइनलिस्ट आंनि हॉबीज इनके सिंगिंग बाय डांसिंग हेनबागिन आं दाबो गोसोआव दं गान रोजाबनानै आं अनेक जाजागौ इनके डांसिंग इनके आं जेरायखौ सिंगिं खायनो सिगां आं डांस खायो सपोर्ट इनके आंनि आमा बाबु दुइजन खायो जेरायफ्रोन सिमनि आंनि बंनि बर'कनि सापर्ट माया का आसुजरा देबो सकाय मांगला खामो आं गंपुरु रोजाबनाय रोंनि सिंगो इनके माइबा सारि आंनि जाजागौ मिनि काशगा आंनि फेवरेट इनके बेलाय मोजां जाखोमानि आं किसान रंगा हेनरि खोनादोंमोन बखा कायसे चंगे बेलाय के मोजांजा चिनियो हालोग्ले कुबुय बेलाय नायथौजा जादुनि खुरियो दंनानि मुचुंगो निनि हाम जांगै दंनानि मुचुंगो आं हिंदी सिंगर हिंदी बॉलीवुड सिंगर नि स्टाइल मानी के मैम श्रेया घोषाल जाजो नजर जो तेरी लागी मैं दीवानी हो गई दीवानी हाँ दीवानी हो गई मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई तिथे दिसे हाफांनो बेलेना हामन माया फारो मते है प्लेटफॉर्म जे प्रो मते है प्लेटफॉर्म त्रिपुरा आइडल अथे गाहाम रंगो माने चिनि यर्ड नि बागै खायमा बागै गे आमते खायजे गेमके जों चिनि टैलेन्ट नो जों बयनो फुलुगे मांगला खामो अवान गिटार आं सोलोंनानै हिनै बायना मानि आं म्यूजिक नो आसखि जाजोबो आं रोंयाफोना आं गिटार गायसा नाखा आंनि जों रांल करेंगे जों जे गिटार कतार बाय माया फाना आंनि बाबुको जेबो मानसा आनो सेकेन्ड हेन्ड फानो गिटार बाय
है